गाव जुदि थांफिनोब्ला लोगो मोनोब्ला आंनो नांफिनगौ आरो दाबो मानसिया गैला आरोना मानसिया माने बबेबा थांबाय माने थफ्ला थफ्लि जिया जों गांसे गैमारानि थांबाय खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअखौ खनसे लाबोफिनबावनाय जाबाय मानो होनबा नैबे भिडिअखौ आं दाखालि नोंथांमोननो एसे क्लेरिफाइ होननानै बे भिडिअखौ बानायनो होननानै माने नेयै एकदम होनो सोलाबाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैसो एकदम जेरैखि जाबाबो बानायबाय आङो मानो होनबा आंनि बे भिडिअनि सायाव माने नोंथांमोननो बे भिडिअखौ माने रिभिउ लाबोफिननो हायाबा आं मोनसे गोबां गोरोन्थि जानानै थालांगोन होननानै आं सानदोंमोन आरोना बेनिखायनो आं माने नैबे भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय बे भिडिअआनो जाहैबाय दाखालिनिफ्राय मानसिफ्रा गोबां माने नैबे आं थांनाय भिडिअनि सायाव गोबां मानसिफ्रा गोबां बिबुंथि दङ आरोना ओमफ्राय गोबां मानसियानो माने सोरबा आंखौ डाइरेक्ट कल खालामनानैबो बुंहरदों ओमफ्राय सोरबा माने कमेन्ट्सआवबो बुंहरदों बे भिडिअखौ दान होननानै आरोना थ' इनफरमेसनाथ' भिडिअखौ दानलायनायनि एक्सुवेलि नङा बे मानसिया जुदि गोरोन्थि खालामदोंब्लाबो गोरोन्थि बुंदोंब्लाबो एक्सुवेलि भिडिअखौ दाननाङा आरोना जाय मानसिया माने बेयाव गोरोन्थि खालामफैदों बे मानसिखौ माने भिडिअखौ दानोब्ला जेरावबो मिथिनाय नङामोन एक्सुवेलि नैबे भिडिअखौ माने दोनबाय थायोब्लासो बयबो मानसिया माने कमेन्ट्सआव खोन्थाहरोब्ला आं बे भिडिअनि सायाव क्लेरिफाइ खालामनो हायोब्ला थ' बे मानसिनि सायाव मानसिफ्रा गोबां मिथिगोन आरोना ओमफ्राय जेरावखि थाङा मानो बे मानसिखौ माने बेबायदि होननानैसो बयबो मिथिगोन ओमफ्राय भिडिअखौ जुदि दाननानै रावबो नुवाब्ला बे मानसिखौ बेबायदि मिथिनाय नङा आरोना ओंखायनो माने भिडिअखौ दानाखै ओमफ्राय बे भिडिअनि सायाव मोनसे नोंथांमोननो क्लेरिफाइ होनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोफिननाय जादों आरोना आं नैबे मानसिनि एसे गुबै जाथायखौ एसे नोंथांमोननो नैबाव फैनानै एसे गुबै काहिनिखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना नोंथांमोना एसे गोसो होनानै खोनासंलांबानो जाबाय थ' फार्स्ट टाइमाव ओइदिनखालि फैनाय समाव बाराया बुधबार बारायमोन आरोना बुधबार बारायब्ला बियो माने फैनानै जोंनि बे समाव आं गैथ'आ आरोना नोलोबारियाव आं गैयि समाव बियो माने गावसोर खोन्थानाय मथे आरोना नैबे जाय आंनि दहाय भिडिअ खोन्थादोंमोन ना बे माने हटेलाव बियो माने हटेलनि लांगोनायाव आरोना 2टा बाजिसोआवनो फैनानै गगामुथाव फैनानै बेयाव जिरायनानै बा माबा मोनसे खालामनानै जिरायनानै बिदिनो गाननायखौथ' नोंथांमोना नुखादों बेबायदि फरेस्टनि ड्रेस पुलिसनि ड्रेस गाननानै थाबाय थादों आरोना ओमफ्राय बेग मोनसे गाननानै 2टा बाजिनिफ्रायनो बेबायदि थाबाय थादों जाहैबाय ओमफ्राय जाय मानसिफ्रा माने बेखौ नुलांदों बर' होननानै जाय मानसिफ्रा सिनायथ'वाखैमोन बे समाव माने बे हटेल मालिकखौ एदावलांबाय थायो जादोंमोन नोंस्रा माने गोदान गार्ड लाबोबाय नामा बायदिसिना एदावलांबाय आरोना ओमफ्राय गावबो बेबायदिखौ बर' होननानै मिथिदों ओमफ्राय गावबो सिरि थादों आरोना ओमफ्राय 2टा बाजिनिफ्राय थायै थानानै मोनालायदों आरोना मोना जाब्ला ओमफ्राय बे समाव थिग जोंनि नैबे नोलोबारि डेभेलपमेन्ट कमिटिनि मोनसे मिटिंबो दंमोन बे समाव माने जोंहा सारमोनाबो माने मिटिं जोबखांनानै बे हटेलाव ग्रोब साहा लोंनो फैनायजों थ' नैबे बोरायखौ लोगो मोनदों आरोना ओमफ्राय लोगो मोननानै एसे एनै सोंलायनाय जाबाय ओमफ्राय हटेल मालिकआबो खोन्थाबाय इसिखिनि टाइमनिफ्रायनो नेबाय थादों थाबाय थादों मा काहिनि मा बोरै होननानै खोन्थाबाय खोमा ओमफ्राय खोन्थाखांनायनि उनाव सोंबाय खोमा उल्था फाल्था ओमफ्राय सोंखांनायनि उनाव बिदि काहिनिखौ बियो खोन्थाना लाबाय खोमा आंना फिसा गोमादों माबादों बिदि गोबाव जाबाय बिदि खोन्थाना लाबाय खोमा ओमफ्राय फट'खौबो देखायबाय बिसोरनो ओमफ्राय बेबायदि खोन्थानानै लानायाव माने जोंहा सारमोना माने बिदिबाथ' नोंखौ बिदिबा ससियेल मिडियायाव होबा एसे मोजांसिन जागोन नामा फिसाफोर जुदि गोमानानै दंब्ला बिदि साननानै माने आंखौ थाग थिग आं माने नोलोबारिनिफ्राय फैनानै मोनाबिलि टाइमाव आंबो नोलोबारिनिफ्राय फैनानै बिसिनायाव गोलांनानै आं भिडिअ इडिटिं खालामबाय थानाय समावनो सारमोना आंखौ फन खालामनानै बुंहरबाय आरोना नैबेयाव सासे बिदि मानसि दंफैयो नोङो बेबायदि भिडिअ खालामनानै हगारफै जाहाथे फिसालाखौ बियो थाब मोननायाव माने सुबिदा जायो बेबायदि होननानैखाय माने आंबो लोगो थांनानै भिडिअ खालामनानै खाथियाव थांबाय आरोना थ' आं खाथियाव थांब्ला बिसोर माने सारमोनजों बियो रायज्लायगासिनो दङ ओमफ्राय रायज्लायनानै बे बुंदों आरोना भिडिअखौ आं बानायलाया होनना बुंदों आरोना बानायनो लाया होनना बुंनायखाय आंबो माने गावनो जुदि भिडिअ बानायनो पारमिसन होआखैबा आंबो बानायला होननानै आं बुंबायमोन आरोना ओमफ्राय सारमोननि नारसिननायाव बुंबाय थानायाव बियो एकदम बायद'था भिडिअखौ बानायनो आरोना ओमफ्राय आंबो बिसोरो बुंबाय थानायखाय गावबो गेलेमनायखाय आंबो बानायबाय आरोना बानायखांनायनि उनाव भिडिअखौथ' आं जेरै बानायदों नोंथांमोना फ्रायनो नायखाजोबदों आरोना बेबायदि सिस्टेमाव आं भिडिअखौ बानायखांनायनि उनाव बेखौ बे जोंनि जिथुनाखि आइबि बेयाव लानानै थांबाय आरोना लानानै थांनाय समाव आं लामायाव सानबाय सिबाय बोराय मानसि एथ' फिसा गोमानाय हारसिं बोरै दोननो मानो आं सानबाय आरोना ओमफ्राय न'आव लेंबोनोसै नामा सानबाय आं ओमफ्राय लेंबोनोसै सानैनो माबा मोनसे सिन्था खालामनानै आं ओमफ्राय लेंबोनाय जायासै आरोना ओमफ्राय लेंबोलासिनो दोनलांथारबाय थांनो लेंबोनोसै नामा थांनो साननायाव खाथिखा नालाय बे माबाखौ मोनहैफिनबाय आरोना जोंनि आइबिखौ मोनहैबाय ओमफ्राय आइबिखौ मोनहैबा दोनना फैबाय आङो ओमफ्राय न'खरसे मानसिनाव सारमोनाबो रायज्लायनानै दोनखामोन नालाय बिसोरनो ओंखाम जानानै बेयाव उन्दुफैफिनबाय आरोना बे समाव आंबो बिखौ बिदाय लाना फैबाय ओमफ्राय भिडिअ इडिट खालामनानै अखानायै हगारबाय आरोना भिडिअखौ हगारखांनायनि उनाव नोंथांमोनाबो गोबां माने न'खरनि मानसिफ्राबो कमेन्ट्स खालामना खोन्थाहरबाय ओमफ्राय मिथिबाय आरोना आं बिदि मिथिनानै मानसिखौ
ग्रोब फुङाव माने नायफैनो थांब्ला मानसिखौ आं लोगो मोनहैयासै आरोना नैबे भिडिअ नोंथांमोना नायब्लानो मिथिगोन आं मानसिखौ लोगो मोनहैयासै ओमफ्राय मानसिनि गुदि खोथाबो मिथियासै आरोना बे समावनो माने न'खरनिफ्रायबो आंनाव कल फैबाय बिदि न'खरनिफ्रायथ' नङा जोंना न'खरनि जाथि बंस' जानाय ना बिजनेस रायलायनिफ्राय जासे आं होननो बै माने कल फैनायलाय आंखौ बिदिखौ नोङो हायोब्ला भिडिअखौ दानथारदो मादो होनना बुंदों आरोना भिडिअखौ दाननायनि एक्सुवेलि माबा गैया बेयाव माने भिडिअखौ दानथारोब्ला माने नैबे काहिनिखौ मानसिफ्रा मिथिनाय नङामोन बे जेरावखि थांनानै बेबायदि थगायहैनो हागौमोन आरोना ओमफ्राय बेफोरखौ बेबायदि नुनायखायसो मानसिफ्रा नैबे जेरावखि थांब्लाबो माने बे मानसिखौ एबार मिथिसिगोन आरोना ओमफ्राय आं नैबे भिडिअनि सायाव आं क्लियारिफाइ होखाबाय जाय नुयो मानसिया बेबायदि आरोना एक्सुवेलि मानसियाथ' बेबायदि बिराद गाज्रि नङा एक्सुवेलि मानसिया माबा मोनसे काहिनि जानानै फैनायखाय मानसिया लाजिनानै बेबायदि जानो गोनां जादों आरोना ओरैनोथ' मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा निमाहा होखाबाय गावहासो लाजिनानै एरायबाय थादोंमोन आरोना आं मैया माने मोनसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपल'ड खालामना होदोंमोन ना मैयाथ' नङा जेनेबा दहाय मैया शुट खालामबाय ओमफ्राय दहाय फुङाव आपल'ड खालामना होबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोनहा माने नुनानै गोबां मानसिया गोबां कमेन्ट खालामहरबाय ओमफ्राय गोबां मानसिया माने गामिनिबो न'नि जानायफ्राबो गोबां आंनो कन्टेक्टबो खालामहरबाय ओमफ्राय कमेन्ट्सबो खालामहरबाय आरोना थ' बेबायदि बेलायाव आं माने बे भिडिअखौ मोनसे नोंथांमोननो क्लियारिफाइ खालामफिननो होननानै नैबे भिडिअखौ लाबोफिननाय जादों आरोना माने आं जाय भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोदोंमोन बे माने बोराया जाहैबाय बुंनाय खोथाफ्रा ओमफ्राय बे बुंनाय खोथा ओमफ्राय बे जिथुनाखि बेयाव जानला मोनला बुंफैलाबायदों बेफोर गासिबो नंखायसो होनना बुंदों आरोना नङा होनना बुंदों ओमफ्राय आं दहाय फैनानै नायफैबाय माने बोरायखौ आं माने नैबे आं जिथुनाखि आइजोआव दोनदोंमोन ना बेयाव आं दा थांगासिनो दं आरोना मानसिया दंमारो नागिरबाय आं नायनि आंथ' दिनै हराव माने ओंखाम नैबेयाव सासे न'खरनियाव जाहोनानै ओमफ्राय नैबे जिथुनाखि आइपि बेयाव फुथुना गालांदोंमोन आरोना थ' मानसिया दंना गैया नायनि नैबेयावनो दोनफैदोंमोन आं मोनायाव आंनो दोनबोदोंमोन आरोना नैबे आइपिआव बेयाव फैनानै मोनायाव माने जोंनियाव आलासि थाग्रा जायगा नालाय बेयाव आं दोनबोदोंमोन मानसिया दंना गैया साथिं मारिनायसै नै दरजायाव नैबे जिथुनाखि रुम बेयावनो दोनदोंमोन आङो गैमारानि थांबाय आं दिनै हराव भिडिअ शुट खालामनाय बेयावनोमोन आरोना नैबेयावनो जिरायनानै आं बेखौ माने बिथिंजाय शुट खालामदोंमोन आं बेखौ माने बायदिसिना खोथा सोंनायफ्रा बेयावनोमोन आरोना ओमफ्राय नैबे बाथरुमखौ आं खुलिना होदोंमोन बेनो बेवहाय बेबायदि बाथरुम दंमोन जुदि बेयाव थानानै जुदि बाथरुमाव थाङोबा बेयाव थांनो होननानै आं सब देखायजोबना होलायदोंमोन ओमफ्राय जि बोराया बेयाव थादोंमोन बेनोमोन रुमा ओमफ्राय जिथुनाखि माखासे भिडिअ लादोंमोन ना मोनायाव भिडिअ लानाया नैबेनोमोन आरोना नैबे जेरावनो थानानै आं लादोंमोन ओमफ्राय बै बिसिनि जायनि न'आव माने ओंखाम जादोंमोन नै बिसिनाव जादोंमोन आरो ओंखामखौ नैबे न'खरावनो बिसिनाव ओंखाम जानानै बेयावनो उन्दुनो दोनबोफिनदों बिसोरो माने भिडिअखौ आं सोंनायखौ नोंथांमोना नायदोंब्ला मिथिखादों आरोना बेयो माने सप्तासे थागोन होनदोंमोन फिसालाखौ नागिरनो ओमफ्राय बिदिनो गाबोन फुङाव माबा मोनसे खबर लाफैनो होननाय आं माने थाब फुंब्लाबो आं थाब ओंखारबोनो हायाखै आरोना एसे देरि जाबोदों फैनाया माने साराय आठथा बा 9टा बाजिसो जाबाय ओमफ्राय फैनानै नुफैबाय आङो मानसिया गैला आरोना मानसिया माने बबेबा थांबाय माने थफ्ला थफ्लि जि जोम गांसेबो लानानै ओंखारलांबाय बबाव ओंखारलांखो मिथिया बे माने जाय मानसिया माने 7 दिनसो थागोन होनना बुंदों बे 7 दिनसो थागोन होननाय मानसिया मानो इसेबां थाब थांखो मानो ओंखारलांखो बेखौनो एसे डाउट जादों आरोना ओमफ्राय डाउट जानायजों लोगोसे नैबे भिडिअ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स होबाय गोबां कमेन्ट्स होनानै ओमफ्राय माखासे न'नि जानायफ्राबो आंखौ कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरबाय थ' बेनिफ्राय मिथिबाय आरोना जायबायदि मानसिया बोराया माने बेयाव जोंखौ बेनो थगायनानै बायदिसिना खोथा बुंलांबाय फिसाला गोमादों बायदिसिना होननानै माने जोंखौ बिदि एरियानि मानसिफोरखौ जोंनि लिडारफोर माखासे जोंनि बे थानाय दैदेनगिरि माखासे जोंनि एरियानि गोरों गोरा मानसिफोर दंना बेखौ माने थगायनानै माने बेबायदि बुंनानै थांबाय दा बेनि थाखाय जों माने जोबोद दुखु मोनदों आरोना जों माने ओरैनोथ' बेखौ जोङो सासे बर' फिसा हिसाबैसो सासे खारं माने मोना फैनायखायसो जोङो जायगा होदोंमोन जायगा होनायजों लोगोसे माने जों एसे हेफाजाब होनो हागोन नामा होननानै जायगानि मानसिफ्राबो माने आंखौ भिडिअ बानायनानै होनो खोन्थानायखाय आं बानायना होदोंमोन आरोना ओमफ्राय बियो सोर फोथाया जानो नङा होमबा गावनि एथ' बोराय मानसि ओमफ्राय बिदि खारं मोना बिदि फट' लालायनानै फिसालाफोरखौ नागिरफैनायखौ सोर फोथाया जानो होमबा जोंबो फोथायबाय जों बिदिनो उनसिगांबो मालाबाफोर फैखायो नालाय बिदिनो ओमफ्राय जोंबो फोथायनानै एरियानि मानसिफ्रा आंखौ माने जायगानि मानसिफ्रा आंखौ न'निफ्राय कन्टेक्ट खालामनानै लेंहरनानै आंबो फैनानै बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों आरोना जाहाथे माने गथ'आ जुदि हसा मोनब्ला जुदि नंमारगौमोनब्ला माने जाहाथे न'आव मोजाङै मोनहैफिनो बेखौ नोङो माने आसा खालामनानै बा मिजिंथिनानै नैबे भिडिअखौ नोंथांनि सिगाङाव लाबोनाय जादोंमोन आरोना थ' थाङै थाङै फैनानै मा जाखो बे बोराया माने नंखायसो जाहैबाय ओमफ्राय मोनसे मेन खोथा जाहैबाय माने बे बोराया गामियाव माबा मोनसे
अयनाय खामानिबो मोनसे आं मोजां मिथियाखै आं सोंहरजोबाखिसै जायखिजाया माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो फैदों जाहैबाय गाज्रि खामानि मावनाय फैनायजों लोगोसे बेवहाय माने बियो उद्राय नांगौ मोनसे परिबेसबो दंमोन बियो माने बेफोरखौ लाजिनाय मोननानै माने बेबायदि फैदोंसो होननानै बुंदों आरोना फिसालायाबो दंमोन दंनाया फिसालाया जिथुनाखि बे आं फट'खौ देखायनो बे नङा हाबा जाखानाय दङ फिसालाया सानै दंनो ओमफ्राय जिथुनाखि बे गामिनि नाम गावनि नाम फिसालानि नाम होनदोंना बेफोर गासिबो नंखायो गोजानो गासिबो फल्स गोजा थ' जोंनि बर' हिसाबै जोंनि बर' माने मानसिफ्राबो बेबायदि इसेबां थगायसुला इसेबां माने मानसिफोरनि माबाखौ बुजिया बेबायदि थायो आरोना थ' जोंबा बेबायदिब्ला जों सोरखौबो फोथायनो नङा होमबा एथ' बोराय मानसियानो सोरबा एसे मोनसे थगायथावथाव सोरबा मोनसे सेल्फिस टाइपनि मानसिब्ला बेलेग बाथ्रा एथ' बोराय मानसिया फैनानै जोंनि जायगायाव फैनानै एथ' बेबायदि थगायनानै थांनायखौ जों जोबोद दुखु मोनदों आरोना जोंथ' आरो बेनो एसे अननानै माने थानो जानो जायगा होबाय ओमफ्राय जों बेयाव जुदि न' हसा नोंहरगौमोनब्ला जों बेयाव जुदि थामोनब्ला जों गोबां हेफाजाब होगौमोन आरोना एरियानि जायगानि मानसिफ्रा ओमफ्राय जों माने बहुत एक्टिभखा जोंनि बे मिमां गगाम हालामनि मानसिफ्रा जों गोबां एक्टिभखा आरोना आं थांनाय बाराव माने गुफुरावबो जायो माने मादैनि भिडिअ खालामदों बेखौ गोबां मानसि जोंनिया गगामनि मानसिफ्रा हेफाजाब होनायजों माने जायनि बिनिखि फिसाला बेयो मोनलांफिनदों आरोना थ' बेखौ नोजोर होनानै नैबेखौबो माने जुदि हसा मोनबा नंमारगौमोनब्ला मोनलांफिननायनि चान्स दंमोन आरोना थ' बेखौनो आसा खालामनानै बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन ओमफ्राय आं जाय बे भिडिअफोरखौ नोंथांमोननि सायाव लाबोदोंमोन जाय गथ'नि माने भिडिअ लाबोदोंमोन बेयो नंखाय आरोना नोङानो ओमफ्राय दासिमथ' माने आंनि बे भिडिअ बानायनाय समावथ' गथ'आ आं दासिम कन्टेक्ट खालामाखै कमेन्ट्सबो लिराखै नायसनाखै जानांगौ ओमफ्राय नायसनदोंब्ला बे गथ'निसिम आं निमाहा बिनाय जाबाय ना निमाहाया बेनो आं माने बे बुंनाय लेखा बा जोंनि जायगानि माखासे दैदेनगिरि बा लिडारफ्रा बुंनाय लेखा भिडिअखौ आं बानायदोंमोन होदोंमोन थ' बेनि थाखाय माने आंनि बे भिडिअखौ जाय नायदोंमोन आरोना नायनायसिमाव आंथ' माखासेया सोरबा सोरबा सेटबा खालामनो लानो हागौ नालाय आं डिलिट खालामनायसिमाव थ' बेनि थाखाय माने सोर गथ'आ नायसननो हागौ आरोना थ' माने आं माखासे भिडिअखौ बे जा बाबुनि भिडिअ माने फट'फोरखौ आं रिमुभ खालामनो हागोन ओमफ्राय बेनो आरोना आंनि बुंनायनि मान खारनानो जाहैबाय बे जाखिनि बुंदोंमोन जाखिनि खोथा बेयाव बुंदोंमोन गासिबो फल्स गोजा आरोना थ' आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ माने क्लेरिफाइ खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोफिननाय जादोंमोन आरोना